theme once again, come let us return to the Lord. How do we do that? दा जोंनि जे होखाजानाय गाहाय जे आयदा फै जोङो प्रभुनिथिं गिदिंफिनदोनि होननाय दानिया जों प्रभुनियाव गिदिंनायखौ जों माबोरै मावगोन माबोरै गिदिंफिनगोन How is God going to accomplish that for us? इसोरा जोंनि थाखाय बेखौ माबोरै मावफुंजोबनानै होगोन जोंनि थाखायलाय By faith. बेयो फोथायनायनि गेजेरजों So Hebrews chapter 11, we'll read from verse 8 through verse 19. Please just go ahead. इब्रायारि जिसे बालाबनि 8 down to 8 from 8 19. 9 निफ्राय 19 सिरिसिम इब्रायारि जिसे बालाबनि 9 निफ्राय 19 सिरि गाव होनो जबान होखानाय हादराव थांनो जेब्ला इसोरा आब्राहामखौ लिंहरो अब्ला बियो फोथायनायजों इसोरनि थिननायखौ मानिदों बबाव थांनांगोन बेखौ मिथियाब्लाबो बियो गावनि हादरखौ नागारनानै ओंखारलांदों इसोरखौ फोथायनायखाय इसोरा बिनो होनो सिमान लानाय हादराव बियो गुबुनारि बादि खामि हैदों इसाहाक आरो जाकबा जेरै बे मोनसे जबानखौनो मोननानै गुबुनारि बादि थांगौ खामिदोंमोन बेबायदिनो आब्राहामाबो थादोंमोन मानोना आब्राहामा इसोरजों लुजानाय गोगोम बिथानि नोगोरखौ लामा नायदोंमोन फोथायनायजोंनो आब्राहामा बोराय थारबायमोनब्लाबो सासे गथ'नि बिफा जाबाय आरो साराया सांग्रेमा मोनब्लाबो गथ' मोनबाय मानोना इसोरा गावनि जबान बादि मावफुंगोन होननानै बियो फोथायदों आब्राहामा उदायथारि जाबायमोनब्लाबो बेनिफ्रायनो नख्रांनि हाथरखिफोर आरो लैथोनि बालाबादि सानथ्र'हायै जोलैफोर एरबाय बे गासै मानसिफ्रा फोथायनानैनो थैलांदों इसोरनि जबाननि जाफुंनायखौ बिसोर गावसोर मोनाखैसैब्लाबो फोथायनायजों गोजानाव रोमै रोमै नुहुरनानै रंजादों आरो गावसोरखौ बे संसाराव गुबुनारि आरो दान्दिसेनि थाखायल' थाफैथ'नाय साननानै लादों बेबायदि बुंग्राफ्रा गावसोरनि मोननांगौ हादरखौ लामा नायग्राफोर होननानै रोखायै दिन्थियो गावसोरनि गारबोनाय हादरखौ बिसोरो गोसोखांफिनाखै गोसोखांफिनो मोनब्ला बिसोरो थांफिननो हागौमोन नाथाय बिसोरो साबसिन सोरगोनि हादरखौ मोननो हामलायदोंमोन बेनिखायनो इसोरा गावखौ बिसोरनि इसोर होननानै बुंनानै लानो लाजियाखै मानोना बिसोरनि थाखायनो इसोरा नोगोरखौ थामथिम खालामखादों जेब्ला आब्राहामा आनजाद लाजायो अब्ला बियो इसोरखौ फोथायनायखाय इसाहाकखौ बोलि बावदों आब्राहामनि जोलैया इसाहाकजोंनो जागोन होननानै इसोरनि जबान दंमोनब्लाबो बियो इसाहाकखौ बोलि होनो थामथिम जादों मानोना आब्राहामनि फोथायनाया बेनोमोन इसोरा इसाहाकखौ थैनायनिफ्रायबो फोथांफिननो हागौ आरो बुंनो थांब्ला बियो इसाहाकखौ थैनायनिफ्राय मोनफिनदों Let's pray. जों आरज खालामो Gracious God and loving Father in heaven, जोंनि अनसुला जोंनि सोरगोनि आफा इसोर we thank you for Jesus Christ. जों नोंखौ जिसु ख्रीष्टनि थाखाय हामबाय होनो We thank thee, he is God manifest in the flesh. जों नोंखौ हामबाय होनो मानोना बियो इसोरब्लाबो जोंनि गेजेराव मानसि महरै बियो नुजाथिफैदों We thank you, he humbled himself and came. जों नोंखौ हामबाय होनो बेयो गावखौनो गुरै खालामनानै बेयो फैदोंमोन Lord, we can't thank you enough for the finished work of Calvary. नोंनि कालभारियाव मावफुंजोबनाय खामानिखौ जोङो बेबायदि साबायखर होजोबनानै जों फोजोबनो हाया If we come to the throne of grace, बे समाव जोङो नोंनि दयानि सिंहासनाव जों फैदों it's only on that ground of redemption. मानोना बेयावल' जोंहा बोखांजानाय दङ We thank thee, I thank thee for the imputed righteousness of Christ. जों नोंखौ हामबाय होनो ख्रीष्टनि गेजेरजों नोङो जोंनो बेबायदि धोरोमिया जानायखौ जोंनो होनायनि थाखाय I thank thee that I am therefore complete in him. आं नोंखौ हामबाय होनो मानोना आङो बेनियाव बे सासे आबुं मानसि जाबाय I pray now as we come to thy word, आं बे समाव आरज खालामदों जोङो नोंनि बाथ्रानि फारसे जों आवगायबाय Holy Spirit of God, as thou hast been promised, जाय इसोरनि गोथार जिउखौ बेबायदि जबान होखानाय जादोंमोन come now and stand beside preacher and give to us the words. बे समाव नोंनि बोसोन बुंथिगिरिजों लोगोसे नोङो फैदो थाफाफैदो आरो नोंनि बाथ्राखौ नों गावनो बुंदो Guide us into all truth नों जोंखौ नोंनि सैथोआव नों जोंखौ दैदेनलांदो and bring us to the feet of Jesus, we pray. आरो नों जोंखौ
Kristoनि ating gudisim जोंखौ दैदेनलांदो जों बेखौनो आरज खालामो. And may Christ be lifted up and have the preeminence. जाहाथे ख्रिस्ट'आ गोजौआव थिखांजानानै खालि बेल' जाहाथे नुजाथियो. May Christ be seen, and Lord, may we make much of our Savior. जाहाथे ख्रिस्ट'आल' जोंनि जिबनाव नुजासारो आरो बियो जों गासैनिबो जाहाथे बिगोमा जायो. Glorify thyself now. बे समाव नोङो महिमा गोनां जाथोंसै. We come at this time today. बे समखौ जों नोंनो गथायबाय. There's one without Christ, bring them to the Savior. बे समावबो जुदि सोरबा सासेसो नोंखौ मोनालाबा दङब्ला प्रभु बेखौ नोङो नोंनियाव लाबोगोन. Bring the backslider to repentance and to their first love. जायफ्रा फोथायनाय जिबननिफ्राय उनफिननानै दङ बिसोरनि जिबनाव मोनसे सोलायनाय गोसो आरो गावसोरनि गिबिथि अननायाव नों लाबोफिनदो. Lord, may Christians exemplify what we see here in your word. जाहाथे जों जेसेबां ख्रिस्टियानफोर दङ नोंनि बाइकआ जोंनो जेरैबायदि बिदिन्थि गालांबाय जोङो बेबायदिनो जाहाथे जोङो दिन्थिफुंनो हायो. So I give thee thanks बेनिखायनो आं नोंखौ हामबाय होनो. for what thou art going to do, asking for thy will. बे समाव जोङो जे खामानिखौ मावनो थांगासिनो दङ बेनि थाखाय नोंखौ हामबाय होनो. May thy will be done, and we give you glory in Jesus' name. बे समाव नोंनि इच्छा बायदिनो गासैबो मावजाथों आरो बेनि थाखाय गासैबो मान समायनाय महिमाखौ जों नोंनो होनानै जोंनि जिसुनि मुङै बियो. आमेन. आब्राहामा, as we know, जों जेरै मिथियो, is also one of the most important characters of the whole of Scripture. बेबो गथै शास्त्रनि गेजेराव बेबायदि सासे मख'जाथाव सासे बे व्यक्ति. And there are many reasons why I say that. आरो आं बेखौ बुंनायनि गोबां जाहोनफोर दङ. First of all, गिबिसिनथारावनो he was the father of the great nation of the Jews. बेयो जिहुदि बादि मोनसे गेदेर माहारिनि बियो बिफामोन. Secondly, नैथियाव a great deal of Scripture is devoted to him. बेबायदि गोबां बेबायदि इसोरनि बाइकआ बिनि सोमोन्दै बेबायदि बिजिरजानाय बुंजानाय जोङो मोननो हायो. 25% of the large book of Genesis is devoted to him. जागायजेननायनि 25 जौखोन्दो बे गेदेर गांसे बिजाबा बेबायदि बांसिनै बे आब्राहामनि सोमोन्दैनो गोबां बेवहाय जों लिरनाय मोननो हायो. He occupies the largest portion in this particular chapter of Hebrews. आरो नैबे इब्रायारि बे जों जि बालाक खोन्दोखौ फरायदों बेयावबो आब्राहामानो बे बांसिन खोन्दोखौ बे आवग्रिनानै लादों. There are 74 references to Abraham in the New Testament. गोदान रादायाव आब्राहामखौ 74 खेबसो बेखौहाय मुंख'नाय जों मोननो हायो. And if you can imagine, Abraham actually lived in the middle of the Old Testament. नाथाय जोङो बेखौ साननानै मोननो हायो जोङो साननो हायो जे बेयो गोजाम रादायनि एसे गेजेर खलबनि बे समाव बेयो दङमोन थांनानै थादोंमोन. 2000 years had passed when he was born. जेब्ला आब्राहामा जोनोम जादोंमोन बे समाव 2000 बोसोरसोआ बे थांखांखाबायमोन. And after that, another 2000 years to Christ. आरो आब्राहामनिफ्राय ख्रिस्ट' फैजासिमाव बेबायदि 2000 बोसोर बेबायदि समफोर थाबावदों. So he was in the middle there. दा बेनिखायनो आब्राहामा बे गोलाव बे जारिमिननि बियो गेजेर बाहागोआव बियो दङमोन. The third reason is थामथि जाहोना he is described as a friend of God. आब्राहामखौ इसोरनि लोगो होननानै बेबायदि फोरमायथिनाय जादों. When we refer to someone as a friend, it's not just, oh, he's my friend. There's something special about that friendship. जेब्ला जोङो सोरबा सासेखौ बेबायदि लोगो होननानै जोङो सिनायथि होयो बे खालि बे आंनि सासे लोगो बिदिल' नङा नाथाय मोनसे लोगोआरि मोनसे गोथौ सोमोन्दोनि बाथ्रा बेयाव थायो. We have a song in English, what a friend we have in Jesus. जोंहा बेबायदि दोंसे मेथाइ दङ बेबायदि जिसुआ जोंनि माबायदि गाहाम लोगो होननाय. So the Lord Jesus Christ is our friend. दा बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बियो जोंनि लोगो.
But to be described as a friend of God by God Himself, my, that is something else. जोङो मिथिगौ जिसुआ जोंनि लोगो नाथाय इसोरा गावनो निजे बियो जोंखौ बेबायदि गावनि लोगो होननानै बेबायदि फोरमायथिलायनाया मोनसे गुबुन बिसय बियो. And surely every one of us would want to have that testimony of friend of God. अबसे जों बयबो जों जे इसोरनि लोगो बेनि बुंथिनाय खिन्थाथिनायखौ जों बयबो हामलायो मोननो हास्थायो. Then the fourth reason is आरो ब्रैथि जाहोना Abraham is surely the clearest example of faith in the Bible. बाइबेलाव आब्राहामानो बयनिख्रुइ बेबायदि गोग्गोसिन साफासिन रोखा बेबायदि फोथायनायनि बिदिन्थि महरै बे नुजाथिदों. We're looking at this chapter known as the great heroes of the faith in God's Hall of Fame. जोङो बे जि बालाखौ जों नायदों बे मोनाबिलियाव बेवहाय जोङो जि व्यक्तिफोरखौ बेवहाय जों नुनो मोनो बे गासैबो फोथायनायनि बिरफोरनि खोथा जों बे बालाखौ मोननो हायो. Mr. F.B. Myers was one of the great Baptist preachers over 150 years ago in England. F.B. Myers. F.B. Myers होननाय सासे इंलेन्डआवहाय माने सासे गिदिर बेबायदि इसोरनि राव बुंथिगिरि बेबायदि सासे मानसि दंमोन. He said Abraham was great because of his faith. बिथाङा बुंदों जे आब्राहामा सासे गिदिर मानसि मानोना बियो गिदिर मानसि बिनि फोथायनायनि थाखाय होननानै. Surely that's true. आरो बियो नंथारगौयैनो सैथो. Now Abraham, we understand, lived for 175 years. आरो जों मिथिगौ आब्राहामा बियो 175 बोसोर बैसोसिमहालागै बे थांनानै थादों. And we only know just about 100 years of his life. नाथाय बिनि गेजेराव जोङो बिनि 100 बोसोर बैसोनि जिबननि खोथाखौल' जोङो मिथिनो हायो. Maybe a few years before he left Ur of the Chaldees, we know a little bit, and then afterwards. बेबायदि गावनि कलडेन्स गावनि जायगाखौ नागारनानै थांनाय आरो बिनि उननि बेबायदि बिनि जिउनि बे खोलोब बे समफोरखौल' जोङो मिथिनो हायो मोजाङै. So what we have to say about Abraham is this: we have 100 years of a life of faith. दा जोङो आब्राहामनि सोमोन्दै बुंनो थाङोब्ला जों बेखौल' बुंनो आरो मोजाङै मिथिनो हागौ जे आब्राहामा 100 बोसोर बेयो फोथायनाय बेबायदि मोनसे जिउ बियो खांदोंमोन. And surely, therefore, we can learn a great deal about this particular man and from him. दा बिनि थाखायनो जोङो बे व्यक्तिनि जिबननि सोमोन्दै जों गोबां सोलोंनो हायो आरो बिनि जिबननि गेजेरजों जों गोबां जोङो सोलोंनांगौ. So I want to try, if I can, to take this story of Abraham in a little different way. दा बेनिखायनो आं हानायमानि बे आब्राहामनि सोमोन्दै बिनि जिउ जारिमिन बे सल'खौ आं एसे गुबुन रोखोमै एसे खिन्थाथिलांनो हास्थायदों. And I want you to notice this in the verses that we've read. आरो जोङो जि सिरिफोरखौ फरायथिनानै खोनासंबाय बे सिरिफोरा जोंनो मा फोरोंदों बेखौ नोंथांमोनखौ मिथिजानो बुजिजानो हास्थायदों. I believe this is the subject here. आं फोथायो बेवहाय मोनसे आयदा जों मोननो हादों. And that's Abraham's 5 steps of faith. बेवहाय जोङो आब्राहामनि फोथायनायनि मोनबा बेबायदि आगान मोनबा सिरि मोनबा थाखो खोलोब जों मोननो हायो. Now, if you are in the habit of underlining a Bible, sometimes, as we have, you can see these 5 times they occur here. आरो जोङो बेवहाय नायलांब्ला बेबायदि माखासे बिषयफोरखौहाय बेबायदि मोनखनबा बेबायदि नुजाथिबाय थानाय दिन्थिबाय थानाय जों बेवहाय जों मोननो हागोन. Verse 8. 9 सिरि. By faith, Abraham. फोथायनायजों आब्राहामा होननाय. Verse 9. 9 सिरियावबो. By faith he sojourned. फोथायनायजों होननानै बे फोथायनायजों बेयो दावबायदों होननाय बेवहायबो जों मोननो हायो. Verse 11. 11 सिरियाव. Through faith. फोथायनायनि गेजेरजों. And then verse 13. 13 सिरियाव.
These all died in faith. बिसोरो बेबायदि फोथायनायजों थैलांदों होननाय. And then verse 17, 17 by faith. फोथायनायजों. And so those are the 5 steps of faith I want us to look at this evening. दा दिनै मोनाबिलियाव ओंखायनो बे मोनबा बे फोथायनाय बे खोन्दो जों जेखौ नुबाय खनलेनो बेखौनो आङो बेबायदि बुजिजानो हास्थायदों मिथिजानो लुबैदों. Now there were many other steps of faith he took, but the writer to the Hebrews picked 5 of these. 아브라함아 बेयो गुबुन समाव गुबुन रोखोमनि बेयो फोथायनायनि आगानफोर बेबायदि फोथायनायनि स्टेप्सफोर लादों. नाथाय बे इब्रायारि बिजाबनि लिरगिरिया बेवहाय आब्राहामनि फोथायनायनि मोनबा रोखोमखौहाय बेवहाय बेरखांहोदों. When Abraham began his life in the Ur of the Chaldees, जेब्ला बिनि जिबना जागायजेनदोंमोन बे खालदिस जायगायावहाय, he said he was going out into the desert. बेयो बेबायदि मोनसे बालाहामा बारियाव थांसिगोन. Because that's really what it meant. He was just going out. He didn't know where. बेयो खालि ओंखारलांनोल' ओंखारजेनदों नाथाय मिथिया बहा बबेथिं थांगोन. I'm sure many people laughed at him. आं बेखौहाय रोखा मोनो जे गोबां मानसिफ्रानो आब्राहामखौ बै समाव मिनिदोंमोन. He was a rich businessman. बेयो बै समनि सासे गिदिर धोनि फालांगिरिमोन. What's wrong with you, Abraham? Many would have said. जानो हागौ गोबाङानो बिखौ बुंदों जे नों गोरोन्थि खालामबाय आब्राहाम होननानै. They couldn't understand what he was doing. आरो मानसिफ्रा बियो मा मावलांनो नागिरदों बेखौ बुजिनो मोनाखैमोन. And people won't understand when God asks us to do something and we do it by faith. आरो जेब्ला इसोरा जोंखौ माबा मोनसे मावनो बिथोन होयो जोंखौ थिनो गोबां समाव जोंबो बेबायदि फोथायनाय गैया बेबायदि फोथायालाबा बेबायदि जोङो माबोरै फोथायजों माबोरै मावलांगोन बेखौ जों गोबां समाव जोङो बुजिनो गोब्राब जायो. People try to use human logic to understand. गोबां समाव गोबां मानसिफ्रा बेबायदि मानसिनि साननो हानाय बेबायदि सान्थौफोरखौ बेबायदि गुबुन बिषयफोरखौ बुजिनो थाखाय नाजायो. But there's what we call heavenly wisdom. नाथाय जोङो मोनसे बिषयखौ जोङो खोनाबाय थायो बुंनाय जायो बे जाबाय मोनसे स्वर्गीय गियान सोरगोआरि गियान होननाय. Here's a man who may have been laughed at by the world but was hugely successful because of heavenly wisdom. दा जों बेयाव सासे मानसिखौ जों नुबाय जाय मानसिया संसारनि मानसिफोरजों गुबुनफोरजों मिनिजादोंमोन नाथाय बिनियाव सोरगोआरि इसोरनि गियाना थानायखाय बियो देरहासार बे जानो हादोंमोन. So it was a great man of faith. दा बिनि थाखायनो बियो सासे बेबायदि फोथायनायनि सासे गेदेर मानसिमोन बियो. And I'm going to ask the question and then try to answer it tonight. आरो आङो बेबायदि मोनसे सोंलु आङो सोंनो हास्थायदों आरो बे सोंलुखौ जोङो फिननाय होनो नाजागोन. Why was Abraham so successful? आब्राहामालाय मानो एसेबां बेबायदि देरहासारनाय बेबायदि जानो हायामोन? And do we have a key verse here in these verses to show us that Abraham was so successful? दा बेवहाय जोंहा माखासे बेबायदि बिसेस माखासे सिरिफोराव बेबायदि बाथ्राफोर दं जि सिरिफोरा जोंनो आब्राहामा मानि थाखाय बेबायदि देरहासार जानो हाया बिनि जाहोनफोरखौ जोंनो दिन्थियो. And I pray by the help of the Holy Spirit of God that we will learn something as He brings it to our hearts this evening. आरो बे समाव आं इसोरनाव आं आरज खालामो जे इसोरा जोंनो बे मोनाबिलि समाव जोंनो बे व्यक्तिनि गेजेरजों जोंनो जि फोरोंनो नागिरदों बेखौ जों बयनिबो गोसोआव बुजिनो हानाय बे खालामगोन. For I can only say what the Holy Spirit enables me to say to you. मानोना जेब्लासो गोथार जिउआ जेखौ बुंनांगौ बेखौ आंनि गोसोआव बुंब्लासो इसोरनि इच्छा बादियै आङो नोंथांमोननि सिगाङाव बे बाथ्राफोरखौ बुंनो हागोन. So what did Abraham have then about him? दा आब्राहाम बिनि जिबनाव बेहा मा बेबायदि बिसयफोर दङमोन? The first thing I want us to know
आं गिबिथि आङो जों बयबो मिथिजानो हास्थायनाय बिसया बेनो is that he had listening ears. बेनि मोनसे बिसेस गेदेर मोनसे खारना बेनो जे बेहा बेबायदि खोनासंनो हानाय बेबायदि खोमाफोर दंमोन. Verse 8 tells us, दाइन सिरिया जोंनो खिन्थायो by faith, Abraham, when he was called, फोथायनायजों जेब्ला बियो लिंजादों obeyed and he went out. बेयो मानिनानै लादों आरो ओंखारलांदों. Now that verse tells us of the call of Abraham. बे सिरिया जोंनो ईश्वरनि आब्राहामखौ लिंनाय बाथ्राखौ जोंनो खिन्थादों. And let me tell you, that was very important. He heard the call of God. दा बेयाव मोनसे गोनां बिसय जों नुदों जे आब्राहामा ईश्वरनि लिंनायखौ बियो खोनादोंमोन. How wonderful it is that you and I have the ability to hear and hear people. दा जोंनि थाखायबो बेयो बेसेबां गोनां जे जोङो ईश्वरा जेब्ला जोंनो खोथा बुङो जों ईश्वरनि बुंनाय आरो मानसिफोरनि बुंनायखौ जोंहा खोनानो हानाय शक्ति थानाया. We used to have within our campus a church that for people who could not hear, we would call it the Deaf Biblical Baptist Church. दा जोङो बेबायदि खोना रोङै बेबायदि मानसिफोरखौहाय जोङो बेबायदि माने बेंगा बेबायदि फोथायारिफोर गिर्जाफोर होननानै जों बुङो. And today they have over 150 in their congregation. आरो दिनै बेहा बेबायदि 150 थासो बेबायदि कंग्रेगेशनफोर दंसै. They can't hear. बे बेंगा मानसिफोरा बिसोरो खोनाया. We are thankful we can hear. नाथाय जों धन्यबाद होनो गोनां जे जों खोनायो बेयाव दंनायफ्रा. But there's something greater than natural hearing. It's great to have spiritual hearing as well. नाथाय जोंनि बे मोदोमनि जि खोमा बे खोनानायनिख्रुइ आरो बांसिन गोनांसिन बेबायदि बिसया बेनो जे जोंनि आत्मिक जिबनावबो जोङो ईश्वरनि रावफोरखौ जोङो खोनानो हानांगौ. It's interesting in the book of the Revelation. नुजाहोजानाय बिजाबाव जोङो बेबायदि मोनसे बेबायदि मोजां बेबायदि रंजाथाव मोनसे बिसय जों मोननो हायो. That the Lord Jesus said on a number of occasions, "He that hath an ear, let him hear." जिसु ख्रिस्टआ खनले बे नुजाहोजानाय बिजाबाव बेबायदि जों बुंनाय जों मोननो हायो जायफोरहा खोमा दं बिसोरो खोनासंथों होननानै बेबायदि खनले बुंनायखौ जों मोननो हायो. Now all of them had ears, we know that. जों मिथिगौ बै समनि मण्डली फोथायारिफोराबो बिसोरहा खोमाफ्रा दंखायोमोन जों बेखौ मिथिगौ. But what it meant was spiritual ears. नाथाय जि बाथ्राखौ जिसुआ बै समाव बुंदोंमोन बेयो जिउआरि बेबायदि खोनानो हानाय बे खोमाखौसो बुंदोंमोन. And you can preach, you can teach, you can testify, but if people haven't got spiritual ears, they don't hear. नोंथाङा बुंनो फोरोंनो हागौ नाथाय जेब्ला मानसिफ्रा बेबायदि जिउआरि जिउआव बिसोरो खोनानानै बिसोरो नाजावाब्ला बिसोरो खोनानो मोनै बादियानो. Spiritual ears are a gift from God. जिउआरि बे खोनानो हानाया बे जिउआरि खोमाफ्रा जिउनि खोमाफ्रा बे ईश्वरनि होनाय दान. Or so it seems to be here. आरो जोङो बेखौनो जों बेवहाय जों मोननो हादों. So Abraham was a man who had spiritual ears. God called him, he answered, and he went out. दा जों नुबाय जेब्ला आब्राहामखौ ईश्वरा लिंदोंमोन बेयो खोनादोंमोन आरो खोनानानै फोथायनानै मानिनानै बियो ओंखारलांदोंमन. I wonder, do we have listening ears today? आङो साननानै बेबायदि सोमोनाङो दिनैबो जोंहा बेबायदि ईश्वरनि रावफोरखौ खोनानो हानाय बेबायदि खोमाफोर दङ नामा? We listen to music on our phones and watch TV and listen and all these things, but do we listen to when the Lord speaks to us? जोङो गोबां समाव बेबायदि दामनाय देनाय रिंगु दामसा मेथाइ टेलिभिजन गुबुन बिसयफोराव जोङो गुबुन बिसयफोरखौ जों खोनायो नाथाय जेब्ला ईश्वरा जोंखौ खोथा बुङो जोङो बिनि बुंनाय खोथाखौ जों खोनायोना? Do we spend our time listening to God? जोङो ईश्वरनि बाथ्राखौ
खोनासंनो थाखाय जोङो सम होयो ना? Do we open our Bibles and say, "Speak, Lord, for thy servant heareth"? जोङो इसोरनि बे गोथार शास्त्र बाइबेलखौ बेखेवनानै फरायनानै जों बुङोना इसोर नै नोंनि लेंनो नों खोथा बुंदो नों रायलायदो होननानै. You see, the place where God met Abraham was in the Ur of the Chaldees. जि जायगायाव इसोरा आब्राहामखौ बेबायदि लोगो लाफैनानै खोथा बुंदोंमोन बेयो बेबायदि खालदियारिफोरनि मोनसे जायगामोन. Back in that day, archaeologists tell us it was a very modern city. आरो आर्किअलजिस्टफ्रा बेखौहाय बेबायदि नायगिरनानै दिहुननानै it has become what? Modern city. बेयो बेबायदि आथिखालनि गोदान मुगानि मोनसे नोगोर होननानैहाय दिहुनदों. They had a remarkable theater there. बेवहाय बे दानि गोदान मुगानि जे बे नोगोर बेवहाय बेबायदि थियेटारफोर बायदि गिदिर बेबायदि दङ. There was a very, very large library there. आरो बेवहाय गिदिरथार बेबायदि बिजाब बाख्रि लाइब्रेरि बेवहाय दङ. And there were beautiful houses with, most people say, with, engineering that we even don't know of today. दा बेबायदि ओरैबायदि समायना मोजां न'फोरबो दङ जाहैबाय माने जायखौ बेबायदि इन्जिनियारफोर माफोर जायखौ जों बायदि मानसिफ्रा मोजाङै बेबायदि मिथिया रोङा बे रोखोमनि साजायनाय मोजां न'फोर दङ. It was a modern city, but it was a city that was that had nothing to do with God and had turned away from God and just was after other gods. दा बै समनि बै जायगायाव मानसिफ्रा ओंखायनो ओरैबायदि मोनसे जौगाखां आरो बेबायदि आखा फाखा बेबायदि गासैबो बिसोरनाव थानायखाय बिसोरो इसोरखौ नागिरालाबा गुबुन बेबायदि मोदाय दावदाय देव देबीफोरनि उन बिसोरो थांदोंमोन. They had nature worship, the moon and stars and so on. बिसोरो बेबायदि मिथिंगायारि बेबायदि सान अखाफोर गुबुन बेबायदि बेसादफोरखौ बिसोरो खुलुमो आरो फुजियोमोन. And here he was called by the God of heaven in that place. आरो बेबायदि जायगानिफ्रायनो बेबायदि थासारियाव थानायावनो आब्राहामा इसोरनि लेंनायखौ बे मोनदोंमोन. He had listening ears. बेहा बेबायदि खोनानो हानाय खोमाफोर दङमोन. You see, Isaiah 51 tells us he called him out of the hole of the pit. दा जिसुनि बालाबाव जों मोननो हायो बेयो बिसोरखौहाय बेबायदि गोथौ हाखरनिफ्राय बिसोरखौहाय लिंख'दों होननाय. You know, it's strange how God works, isn't it? दा इसोरा माबायदि खामानि मावो बेयो थारैनो सोमोनांथाव. We look at our lives. We look at our lives. जोङो जोंनि जिउफोरखौ जोङो नायनि. We know we're full of sin. जों मिथिगौ जोङो पापजोंनो परिपूर्ण जानाय मानसिफोर. We know